खुलुमबाय बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आङो कमलाकान्त बसुमतारी दिनै बे इंखं बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ दिनै ओंखारनाय आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। गिबियावनो लाबाय आं सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ आसाम सोरखारा 1 लाख नङा 2 लाख सोरखारि साख्रि होगोन हिमन्त बिश्व शर्मा। होबाथ' मोजां, 1 लाख नङा 2 लाख होगोन। 3 लाख हो, मोजां, थाखाखौ मेनेज खालामनो हाबानो जाबाय। बेनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव पस्ट अफिस कर बेंकिं सार्भिस बेखेवदों। पस्ट अफिसावनो कर बेंकिं जागोन आरो। बेनिफ्राय आखाइ हाबानि जेबो सोलोंथाइ लायालासिनो गोसोखाया गेदेमाफोर फावखुंगुर फावखुंग्रिफोरनि असे महर आखिदों। बेनिफ्राय हारिमु आफादनि गोख्रों खामानि मावनायाव बर' सुबुं मोसानाय आरो देंखोखौ BA थाखोआव थिसनबाय जगेश्वर ब्रह्म। बे हारिमु आफादनि आफादगिरि जे BA थाखोआव थिसननो हाबायनो। बेनिफ्राय नरेन्द्र मदिनि सभायाव निशित प्रामाणिकआ जायगा मोननायाव गोबाङानो सोंलु दैखांदों। बेनिफ्राय कंग्रेस AIUDF नि गोरोबथाया गावस्रानायनि लामायाव। बे एसे रोखा जानानै फैबाय। बिसोर मोननैनि गेजेराव मेनलि महाजोत जादोंमोनब्लाबो दा गावस्रासिगोन बाइ इलेक्शननि सिगां। टंला गेरुवा गामिनि 142 नखर आइजोफोरा जयै माइ गायनानै समाज खौसेथि दोलोनि नेरसोन दिन्थिदों। मोजां रादाब। आजिखालि सावरि बादालि जालायनायबो गैला बर'फोरनाव। बे गाहाम नङा। नाथाय टंलानि गेरुवा गामियाव बे 142 नखरनि आइजोफोरा जयै माइ गायलायदों। जोंनिथिंजाय बेखौ गाथा जानाय होननानैबो बुङो। फाला फाला गायलायलायो। बेनिफ्राय चाइनायाव गिलुबालु दैबाना, सा 22 जिउ खहा। ओजोंहाय दैबाना, बिराद दैबाना। नाथाय जोंनियाव भारतआव आरो जर'खायै आसामाव एबार अखानि जखाया दिनैसिम खम जादों। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ यैहाय 25 जुलाइ खालि गुवाहाटीनिफ्राय मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ तामुलपुराव मेडिकेल कलेजनि खुन्थिया गायसनगोन। 25 जुलाइ खालि गुवाहाटीनिफ्राय मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ तामुलपुराव मेडिकेल कलेज खुन्थिया गायसनगोन। बे बर' गोरोबथा BTR गोरोबथायाव दंखायोमोन। मेडिकेल कलेज गंसे लुगोन तामुलपुराव, बे आरो। बेनिफ्राय रादाब दङ जे देग्लाय बोसोरनि फोरबोखौ दुआ उल ईद बा ईद-उज-जोहा दुलाराय आसामावनो इस्लाम धोरोमारिफोरा गाजा गोमजायै खुंनो हायाखिसै। मानोना कर'ना प्रट'कलखौ मानिनांगौ जाबाय, बे आरो। बेनिफ्राय मोनसे रादाबा कर'नाखौ गिनांगौ गैया, बेखौ क्रिकेट राजा युवराजनिफ्राय सोलोंनो हायो। बेनिफ्राय मोनसे जाबाय आमेरिका, रासिया आरो चीननि उनाव भारतआवबो हाइपारसनिक मिसाइल क्लाबाव हाबबाय। बिनिफ्राय मोनसे रादाब दंबावो धुबुरीयाव मा 15 मोसौ जब्द खालामदों, स्मागलारखौ एरेस्ट। बेनिफ्राय दिनैनि बे इंखं रादाब बिलाइयाव सुजुथाया जाबाय अनलाइननि खाबु, अनलाइन क्लास खालामनायनि आरो। बेनिफ्राय
बेखिनियानोसै दिनैनि बे मोनसे रादाब दङ बेहायबो लाभलिना बरग'हायनि जाफुंसारनायनि थाखाय गिबि मन्थ्रिया साइकेल रेलि खालामदों। बेहाय अखिल गगैयाबो दङ, बेरेखा हान्जानि MLA फोराबो दङ आरो मोजां बियो। जे लाभलिनाया बक्सार, बियो टकिअ अलिम्पिकआव गेलेनो थांबाय। बेनिफ्राय जों दा लानोसै अग्रदूत रादाब बिलाइयाव दङ कमियाव 7टा स्पर्ख काटर बिअपिरे बांलादेशलै सरां गरु सालां मोनस्नि बिअपि दङ सेन्सिटिभ आरो बेजों मोसौ लांखारो आसाम बांलादेशनिफ्राय बेंगलनिफ्राय बांलादेशआव। दा बेनि उनाव फैबाय प्रब्रजनकारिया आधिपत्य बिसारिसै। प्रब्रजनकारि जायफोर गुबुन हादोरनिफ्राय हाबफैनाय जरखायै बांलादेशनिफ्राय फैनायफोरा आसामाव भारताव फैनानै आधिपत्य नागिरदों, दैदेनगिरिनि मासि नागिरदों। बे एनआईएर गसरत विधायक अखिल गगैलै जान'नि उच्च न्यायालयनि माने हाइकर्टआ न्यायनि मोनसे गसरनि माबाखौ आलम खालामनानै अखिल गगैनो मोनसे नटिस जारि खालामदों। बेनिफ्राय जाबाय रादाब अदालगुरि लालपानी आरक्षी चौकीत आत्मसमर्पणर सम्भावना आरक्षी निरापत्ता बाहिनीर धाराबाहिक अभियानत तीव्र चापत NLFP परियालर हेसा दुर्दर्श उग्रपन्थी नेताक। दा जोङो गोदान जि बर'फोरनि थिउरिया हान्जा NLFP बेखौ खोनानो मोनदों आरो बिनि दैदेनगिरिया बाथा। दा बेखौ नंगौना नङा जे बाथाखौ सारेन्डार खालामसिगोन होननानै आखाइ दिखांसिगोन होननानै खोनानो मोनदों। बे न'खराबो नारसिनदोंनो, पुलिसनि माबानायाबो जोबोद गोख्रों जादों बेखौ नागिरनाया। इनि खर'नि सायाव 10 लाख रां बान्था होदों, जाय खोन्थायो बेनो 10 लाख होगोन। बेनिफ्राय देशत दैनिक संक्रमण 40% बृद्धि, एदिনত मृत्यु घटिल 3998 जनत। जे सारा भारत हादोराव जि साग्लोबसारनाय कर'नानि बेयो बांदोंसो, खमायाखै। आरो सानसेयावनो मैया थैबाय 3998। होमबा जोङो जोबोद सांग्रां जानांसिगौ। बिनि उनाव दङ दायित्व लोৱাৰ এবছৰ পূৰ্ণ নহওঁতে দুৰ্নীতিৰ আশ্ৰয় ল'লে উপাচাৰ্যই। बे आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि रादाब। बेहाय जि गोदान भाइस चेन्सेलर फैदों बेबो जाख्ल'नायाव गबनो हमदों होननानै बुंदों आरो। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय बलिउडर अन्धकार अध्याय तलाबन्ध दमदमिया हल अश्लील छबिर व्यवसाय। शिल्पा शेट्टीनि फिसाय कुन्द्राया बे लाजिथाव गाज्रि खामानिखौ, नेहाथ खामानिखौ मावदों। बेखौ गोख्रों साजा होनायानो गाहाम। बेनिफ्राय बेहाय रादाब दंबावो समस्या समाधान व्यर्थ साहा बर्ड। जोबोद गाज्रि हालोदाव थांगासिनो दङ माबाया साहा बर्डआ, साहा बागानफोरा आसामनिया। मानोना गोबां साहा बागाननि मालिकफोरा गावसोरनि बागानखौ फानि खारनो हमजोब्बाय। बेनिफ्राय मोनसे गाज्रि खबर, मुगैथाव खबर, सालबारित किशोरीर रहस्यजनक मृत्युर घटनात महाকক आटक। सालबारियाव सासे आइजो थैदों आरो बे आइजोआ मानो थैदों बेखौ लोब्बा लानायै बिनि जि बेखौ होनो असमियाव महा, दा महा माने बिमादैनि फिसाय, बेखौ हमबाय। मानसिफोरनियाव जेबो धोरोम गैलिया, जेबो नैतिकता गैलिया, गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाबानो जाबाय, बेनो गाज्रि जायो। बेनिफ्राय अग्रदूतनि दिनैनि जि
सुजुथाय बेहाय होनदों शैक्षिक अधपतन जोंनि सोलोंथाइनि जि हायलांनाय बेनिफ्राय आमाजननि मालिक जेफ बेजसआ गमामारैनो गावनि साननायखौ फुरा खालामबाय। बे 10 मिनिटनि थाखाय नखराङाव बिरबाय। नखरां माने एर'प्लेननि नखरां नङा, बे सेटेलाइटनि नखरांसो। 10 मिनिटर सफल महाकाश भ्रमण जेफ बेजसर अभिनंदन नासाया बरायदों। बेनिफ्राय ताइवान प्रसंगत जापानाव कठोर हकियनि सिनर। ताइवानखौ लानानै जापाना माबा बुंदोंमोन बोधय, दा बेजों लोब्बा लानानै चीन देशा जापानखौ हुमखि हरदों, जानला माला दाख्लाम, जानला माला दाबुं होननानै। बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय आजिरिपरा नितो संहत घेराव करिब प्रतिबादकारी कृषके। दिनैनिफ्रायनो जे এই যে आबादारिफोर दिल्ली महानगरनि सोरगिदिं आन्दोलन खालामगासिनो दं, बे आबादारि आन्दोलनकारिफोरा सोमावसारग्राफोरा दिनैनिफ्राय जे पार्लियामेन्ट हाउस बेखौ घेराव खालामनानै लाखिगोन। बेनिफ्राय मोनसे रादाब टुइटारत इमरानर प्राक्तन पत्नी जेमिमा नवाजर कन्या मरियमर बागजुस टुइटाराव नांलायलायदों सानै आइजो। सासेया जाबाय इमरान खाननि आगोलनि बिसि जेमिमा गल्डस्मिथ, बेनिफ्राय गुबुन सासेया जाबाय नवाज शरीफनि फिसाजो मरियम। बेनिफ्राय जाबाय 1000 বছৰৰ অভিলেখ ভংগ, বৃষ্টি বানত বিপৰ্যস্ত চীনত কমেও 12 জনৰ মৃত্যু। दहाय इंखङाव फरायखांबाय बेखौ। ते अब्लाबो जे रोजासे बोसोरनि जि रेकर्ड लिरमिन, बे लिरमिनखौ सिफायबायनो। एबार चीन देशआव थांनाय रोजासे बोसोरनि जि अखा हानाय जखा बिनि बांसिन जाबाय आरो मानसियाबो थैबाय 12 जन। जोबोद दैबाना, अखा आरो दैबाना, 7 मानसि थैबाय। बेनिफ्राय जाबाय मा द्वितीय विश्व युद्धत कर'नात अधिक क्षति आमेरिकार गड़ आयुग ह्रास। बुंदों मा नैथि मुलुग दावहायाव आमेरिका जेसेबां खहा जादोंमोन, बे नैथि मुलुग दावहानिफ्राय कर'नायाव गोग्लैनानै बांसिन खहा जादों। आरो एभारेज जि एज बैसो, बे बैसोआनो गड़ बैसोआनो खमायबाय बेखौ होनदों। बेनिफ्राय लण्डনৰ पर्न संस्था केन्ड्रिনৰ हत्यायाव जड़ित आसिल कुन्द्रा। शिल्पा शेट्टीनि फिसाय कुन्द्राया लण्डननि मोनसे गाज्रि सिनेमा बानायग्रा, सावथुन बानायग्रा केन्ड्रिन होननाय आफादजोंबो बिहा सोमोन्दो दंमोन, गाज्रि सोमोन्दो। बेनिफ्राय বিলাসী হোটেল ৰিজৰ্টত কৰিছিল দৃশ্যগ্ৰহণ, নৱাগত অভিনেত্ৰীক পেলাইছিল জালত কুন্দ্ৰায়া। बे थांबाय। बेनिफ्राय अग्रदूतनिफ्राय बेखिनियानो। दानिया फैदो प्रतिदिन। बे प्रतिदिन रादाब बिलाइयाव दङ गुवाहाटीत आरएसएसर प्रधान डक्टर मोहन भागवत बिथांमोन जाफैदों। बेहाय बुंदों देशत मुसलमानर जनसंख्या बृद्धिर परिकल्पना 1930 सनर पराय चलि आहिছে। बिथाङा बुंदों जे मुसलमाननि सुबुं सानखो बेफ्रुहोनाय, बांहोनाय जि थांखि बा बिथांखि, बियो दिनैनि नङा, बेयो 1930 मायथाइनिनो। 1930 मायथाइनिफ्रायनो बे थांखिया दंबोयोमोन, एखायनो इसेबांखिनि मानसि बांदों। बेनिफ्राय जाबाय मा हाउनर अभाबनीय बोथोर पथाराव सिरालफात। चाइनायाव बिराद अखा दैबाना, जोंनियाव गैया देग्लाय। दासिम दिनैसिम अखानि जखाया जोबोर खम, बेखायनो दुब्लिफोरा गावलाजोबदों, माइ गायनाय दुब्लिफोरानो। दा 55% दैया खमायदों होननानै बुंदों। 55% पर्यन्त बरखुन राखकलै राज्यत हाहाकार।
बेनिफ्राय जाबाय नलबारीत LP एमिर शिक्षकर द्वारा करवाइसे मेट्रिकर नम्बरर मूल्यांकन नलबारीयाव LP एमिनि फोरोंगिरिफोरखौबो मेट्रिक आनजादनि नम्बर बानायनायाव थिसनदों ते मोजां जुदि खालामनो हायोबाथ' जेबो नङा गोथोंल'सो जानांगौ बेनिफ्राय অসম এৰা আনন্দ প্ৰকাশ তিৱাৰীয়ে অবৈধভাৱে নিযুক্তি দিছিল 17 উচ্চ বৰ্গ সহায়ক आसाम ट्रान्सपर्ट कर्परेशनाव बे सासे थाखा जाख'ग्राया गाव दा गैलिया गाव थानाय समाव बियो सा 17 मानसिफोरखौ UDA बा केरानियाव सोदोंमोन इनिफ्राय जाबाय 4 लाख নহয় ভারতের দ্বিতীয় ঢৌত 49 লাখ লোকৰ মৃত্যু করোনাক লৈ ওয়াশিংটনৰ গৱেষণা প্ৰতিষ্ঠানৰ প্ৰতিবেদন এফोरखौ बेसेबां फोथायनो फोथायथावा थेवब्लाबो बुंबाय 4 लाख नङानो आमेरिकानि बे फसंथाना संनानै मोननाय हिसाबै वाशिंटननि आफादार बियो जे 4 लाख नङा भारताव 40 लाख थैदों बेनिफ्राय जनस्वास्थ्य निजा कार्यालय एरि भाराघरत कार्यालय पाति धनर हरात गावहा बिफानारि न'आनो दंखायो थेवब्लाबो मा गावनि न'आव माबा खालामा हलासिनो अफिस खालामा हलासिनो भारा न' लानानै बेहायसो अफिस मावदों आरो लाख लाख थाखा आद्रि खालामदों बेनिफ्राय फैबाय भारतीय ग्राहके पोवानाय तेलर मूल्य ट्राकर हुफल भारतनि दामा मुलुगनाङाव खमायदों पेट्रल डिजेलनिया बेसेबां मोनफा बेरेलाव $70 करि खमायदों नाथाय भारताव बियो जेबो गोहोम खोख्लैयाखै भारताव खमायाखै बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय घरे घरे दिया हबो आधार कार्ड को दा न' रानना होसिगोन होननानै बुंदों आरो बिनि खामानिनि थाखाय पोस्ट अफिसनि जायफोर माबा डाकवाल बिसोरनो मबाइल फन होगोन दामि मबाइल फन होगोन आरो बेसेबां जोंनो होगोन 1.46 लाख डाकवालनो गोबांनो होगोन आरो बेनिफ्राय जम्मुर आकाशत पुनर असिनात्य ड्रन जम्मुनि नखराङाव फिर मालायनि ड्रन नुनो मोनदों असिनाखि ड्रन बे थांबाय दानाया जोङो फैदिनि नियमिया बार्तायाव बेहाय दङ जे गो फर ग्लोरी लाभलिना लास्ट गेटर পৰা नेहरू स्टेडियामলৈ मुख्यमंत्री नेतृत्वत बिखाल साइकेल रेली इंखङावबो फरायखांबाय जों बेखौ जे लाभलिना बुरागाहाया टकिअ अलिम्पिकआव गेलेनो मालाबानो सहैखांबाय दा बे जाथे देरहासार जानो हायो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि दोलो आरो बेरेखा दोलोनि एमएलएफोरखौ लानानै साइकेल रेली खालामदों बेहाय अखिल गगैयाबो दंफायो बेनिफ्राय धर्म निरपेक्षतार कथा आमाक कनेव हिकाबो नालागे भागवता बुंदों गुवाहाटीयाव फैनानै धोरोम निरपेक्षतानि सेकुलारिज्मनि खोथाखौ जोंनो रावबो फोरोंनाङा बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जीएसटी इन्टेलिजेन्सर तदन्तत उन्मोचित भयाबह तथ्य जीएसटी इन्टेलिजेन्स जीएसटीआबो इन्टेलिजेन्स दङ इन्टेलिजेन्सफोरा ओरैबायदि संनानै मोनदों जे कयला क्रयर भुवा रसिदेरे 338 कौटि लुन्ठन कयला बायदों फानदों किन्तु रसिदा नंखाय जेरै बे टलगेटफोरावबो मालाबा बिदि नंखाय रसिद होयो बेजों आसल थाखाखौ दोनखुमायो बेनि उनाव फैबाय जोङो काछार मिजोराम हिमात उत्तेजना काछारनि माने आसामनि बै काछार ओनसोलाव मिजोरामजों जि सिमना बेहाय बे थासारिया गोजोन नङा दाबो बेनिफ्राय जोङो आमारकमाव फैबाय आमारकमाव बेहाय होदों प्राथमिक स्कुल खलार परामर्श শিশুৰ প্ৰতিৰোধ ক্ষমতা আছে
ICMR बे इन्डियानिनो भारतनिनो मोनसे मेडिकेल आफाद बे बुंदों जे गथ'फोरा इमिउनिटि पावार दङ आरो बेनिखायनो बारा गिनो नाङा LP स्कुलफोरखौ खुलिनांसिगौ गथ'फोरखौ फोरोंनांसिगौ बे होनदों। बेनिफ्राय नैबेखौ सिङाव नायबासो जों मिथिसिगोन ननि गपालर ग्रन्थ उन्मोचन भागवतर ननि गपालनि गांसे लेखाखौ महन भागवतआ बेखेवदों फिथा हादों आरो बेहाय दङ अखमर का आनर का बे बाथ्राखौ जोङो दा साग्लाव हमनो हाया बेखौ फरायबासो हमनो हागोन रादाब बिलाइखौ फरायबा आरो बै माबानि ननि गपालनि लेखाखौ फरायथारबासो। बिनि उनाव दङ मेट्रिकट हिरखस्थान दिबोलै लेनदेन मेट्रिकआव बे डिस्टिंक्शन मार्क्स स्टार मार्क्स लेटार मार्क्स होनो थाखाय थाखा फैसानि लेनदेन बेबो दाबो जोबाखै नामा बियो। बेनिफ्राय पुनर दिल्ली निर्यातन उत्तर पूर्व जुबती सासे आइजो हराव दिल्लीनि मोनसे लामाजों गाव थाग्रा जायगायाव थांगासिनो दंमोन बेहायनो दिल्लीनि दोलोसे सेंग्राया बेखौ माने अत्याचार खालामदों जिनाहारिबो खालामदों होननानै बुङो आरो नाथाय बे खायदा खालामनानै मबाइलजों बेखौ टेप खालामो रेकर्डिं खालामो इनिफ्राय भाइरेल खालामो। दा आइजो आफादनि जे माबा कमिटि बियो केस होदों बे सेंग्राफोरनि एगेन्स्टै। बेनिफ्राय जाबाय दिहिं पाटकेट गुलियागुलित हाथी निहत बे दंफां खावग्रा आरो मैहुर खालामग्रा सिखारिफोर आरो फारसेथिंजा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावथिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जानायाव बै 2 नाम्बारिफोरनि मैदेरा गुलि गावजानानै थैयो। बेनिफ्राय मोनसे मिजोराम दुर्बृत्तर भाबुकित खर एरिसे कासार हिमान्तल गयाई मिजोराम आरो आसामनि गेजेराव जे सिमानि दांगा हांगामा जागासिनो दङ दा मिज'फोरा सिगिदों बै ओनसोलनि फाइहेन आरो माबा माबि ओनसोलनि गावसिनि सिमायाव थानाय बे कासारनि मानसिफोरखौ आरो बे कासारनि मानसिफ्रा आसामनि मानसिफ्रा आरो गिनानै न' बां गारनानै खारदों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय तिनिसुकिया ब्राउन सुगार हह ड्राग हरबाग्राय जुबक आटक तिनसुकियायाव ब्राउन सुगारजों जाबजों बेखौ बिनि साप्लायारखौ हमनो हादों। बेनिफ्राय जाबाय गुरु सिन्डिकेटर अभियुक्त मोजामिल हक दे बेबखायाथ जरिर आसिल खालि मोसौ फालांगिरि नङा बियो हिनजावफोरबो फानोमोन। बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय आजिरेपरा पुनर आरम्भ गुवाहाटीर रपवे हेवा खोला गुवाहाटी माने मेइन गुवाहाटी आरो साहा गुवाहाटीनि गेजेराव रपवे दंमोन बे गेजेराव बन्द जादोंमोन माबा गाज्रि जानानै दिनैनिफ्राय बेखौ खुलिफिनबाय आरो बेखिनियानोसै आमार अखमनिफ्राय दानिया सेन्टिनेल रादाब बिलाइ बेहाय दङ जे हु इज बिहाइन्ड द एटाक अन चाइनिज इन पाकिस्तान दाखालि पाकिस्ताननि हायाव चाइनिज इन्जिनियारफोर सागु चाइनानि इन्जिनियारफोर गाखोनाय गारिखौ IED बम होनानै उरायदों आरो बे गारिया हाखराव गोग्लैलांनानै गासिबो इन्जिनियारफोरानो थैदों। दा सोर दङ बे जाथायनि माबायावलाय आन्दोआवलाय दा भारतखौसो दाय होसिगोनलाय आरो ओमफ्राय CAA NRC आर नट एगेन्स्ट इन्डियान मुस्लिम्स भागवतआ बुंदों महन भागवतआ जे CAA आरो NRC आ मुस्लिमफोरनि बेरेखायै नङा। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा नागालेण्ड हेडिं फर गभर्नमेन्ट सान्स अपोजिशन नागालेण्डनि जे दानि
पिडिए सोरखार बे बायहां जादों खैफोदाव गोग्लैदों नाथाय निफिउआ जोबोद खर' मेलेम बाहायनानै बेरेखा हान्जानि बेरेखा हान्जाफोरखौ आरो बिसोरनि एमएलएफोरखौ लानानै रुजु रुमु सावरायदों आरो दा जयै सोरखार दासिगोन होननानै बुंदों आरो मोनसे रादाब इजरायली मिनिस्ट्री स्टार्टिं प्रब इनटु एनएसओ ग्रुप बे स्टाडी शोज lungs improve in 3 months post covid बेनिफ्राय आं बेखौ बर'आव दानस्लायाखै सरि बिनि उनाव फैबाय जोंनि आखायाव दैनिक जन्मभूमि बेहाय दङ रादाबा उद्विग्न केन्द्रीय सरकारों राज्य सरकारेरे जगाजग केन्द्रीय सरकारा राज्य सरकारजों जगाजग खालामदों मानि बेलायाव सरकारि बेसरकारि बेसेबांख्यक कामते बाध्यतामूलक হৈ পৰিছে आधार नम्बर दा आधार नम्बर नांगौ पेन कार्ड थाबाल' जाया आधार नम्बरबो थायोब्ला अब्ला मानसिफ्रा थगायनो हानाय नङा थाखा फैसायावनो जाथों बा गुबुन नथिपत्रआवनो जाथों अनागत दिनत आधार नम्बर নহলে नापाबो सरकारि आसनेर सुबिदा आधार नम्बर मोनाब्ला फैगौ आधार नम्बर गैयाब्ला बा आधार कार्ड गैयाब्ला मानसिफ्रा इयुन दिनाव सरकारि जेबो खाबु मोननाय नङा होननानै बुंदों बेनिफ्राय बिहावनो जे 1 कौटि 30 लाख लके पोवानाय आधार कार्ड दासिमबो 1 कौटि 30 लाख मानसिया आसामाव आधार कार्ड मोनाखै जायनि थाखाय मा न' थांनानै हैनो होननानै बुंदों बेनिफ्राय मोनसे दा बिजेपिर आमलत ত্বৰান্বিত उन्नयन बे महागाननिकर तथ्य एकाउन्टेन्ट जेनेरेलनि भारतनि एकाउन्टेन्ट जेनेरेलनि मोनसे फोसावनाय दे बिजेपिनि आमोलाव डेभेलपमेन्टनि खामानिया जागासिनो दङ बा बांसिन जादों बे खोथाखौ बुंनो बेनिफ्राय रादाब दङ मार्टार डुगलेरेन जयी ब्राजिला देरहादों बे अलिम्पिकनि खेला अलिम्पिकर सफ्टबल महिला फुटबल आरम्भ आरो बे ब्राजिल देरहानाया अलिम्पिकनि फुटबल खेला आइजोफोरनि बे ब्राजिला गलनियाव देरहादों मार्टार होननाय आइजोआ गल होनानै बेनिफ्राय स्वर्ण जयर अन्यतम फेभारिट सिन्धु पीवी सिन्धु जोंनि भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि बेयो सनानि मेडेल मोनगोन होननानै खोब आसा खालामदों जोंबो आसा खालामो मोनबा जोबोद गाहाम जागौ बेनिफ्राय पदक दखलै एकमात्र लक्ष्य आर्चार दीपिका जाय बोरला गावग्रा बेबो सनानि मेडेल मोनगोन बा रुपानि मेडेल मोनगोन होननानै जोबोद मिजिं थिदों मोनबा जोबोद गाहाम जायो जोंनि दैनिक जन्मभूमियाव सिङाव दंबावोमोन रादाबा नाथाय बेखौ हालिया दानिया जोङो आसाम ट्रिबिउनाव फैबाय आसाम ट्रिबिउनाव दङ मा ड्राइभ एगेन्स्ट ड्राग्स इन स्टेट विल कन्टिनिउ डिजिपि जोंनि आसामनि डिजिपिया बुंदों आदित्य चौधुरीया जे ड्राग्सनि बेरेखायै जि पुलिसनि दावहा बे सोलिबाय थागोन बेनिफ्राय होनबाय आसुद एडभाइजार अनुप सेतिया इज इन लिस्ट ऑफ स्पाइवेयर टारगेट्स बे माने आसामनि एडभाइजार आसुनि आसामनि नङा आसुनि सुबुरुनगिरि आरो अनुप सेतिया बिसोरनि माबायाबो मबाइलफ्राबो माबानि स्पाइवेयरनि टारगेटआव गोग्लैदों पेगासासआव बेनिफ्राय
Rampant illegal logging still on in Dihing Patkai. Dihing Patkai दिनैसिमबो बेखौ दिहिं पाटकाइखौ माबा नेशनेल पार्क खालामबाय फोसावबाय नाथाय दिनैसिमबो बेहाय दंफां दाननाय मैहुर खालामनाया बन्द जायाखै दा मैदेर मासे गावथार जाबाय सिखारिफोरनि मैदेरा फरेस्टारफोरजों दावहा नांनायाव गावथार जाबाय आरो बेखिनियानोसै दानिया जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक आसामाव दङ भकतक आक्रमण करि লৈ गल খন रूप नगद धन एखे गुवाहाटी महानगरनि गेजेरनि नामघराव बे जाथाया जादों जे भकतखौ आक्रमण खालामनानै एटाक खालामनानै बे माबायाव नामघराव थानाय जे सना रुफा आरो नोगोद दोहोन बेखौ खावनानै दाखायथि खालामनानै लाङो दाखायतफोरा गाज्रि मानसिफोरा बेनिफ्राय समष्टि पुनर्निर्धारणर खसरा हाजु जी समष्टि एमपी एमएलए नि समष्टि दाफामफिननाय बियाब दाफामफिननाय डिलिमिटेशन बियो थाबैनो जाफुंसिगोन मानोना खसराया रेडि जाबाय बेखौ बुंदों आरो बेनिफ्राय नैबे दहायनि रादाबानो समुज्जल भट्टाचार्य अनुप सेतियाव पेगासासर निरीक्षणत बिसोरखौबो पेगासासआ जि संगालि बिसोर नायगासिनो दङ बेनिफ्राय जाबाय पीएम किसान आसनेर अयोग्य कृषके जकारिसे राज्य मौन सरकार सोरखारा सिरि थादों किन्तु अयोग्य कृषक होननाय जायफोर कृषकानो नङा आबादारि नङा मास्टार सोरबा बेफारि सोरबा दालालि बिसोरसो बे पीएम किसान आसनिनि सुबिदाफोरखौ लादों दा 186 कौटि कृषि मंत्री गृह जिल्लात अभिलेख परिमाणर धन बबाव बांसिन बे दुर्नीतिया जादों कृषि मंत्री अतुल बरानि समष्टि बा जिल्लायावनो बे जादों 186 कौटि केलेंकारि बेनिफ्राय जाबाय मा शोणितपुरर कृषके उत्पादन करा कठाल नेमु आनारस रप्तानि हब बिदिखलि शोणितपुर जिल्लायाव आबादारिफोरा मावनाय खान्थाल आनारस आरो नेमु माने नारें खागजि बियो बिदेशाव सालान जासिगोन मोजां रादाब बेनिफ्राय मोहन भागवता आरो मोनसे बुंदों का एनआरसी कोनो क्षति नकरे भारतीय मुसलमानर बेखौ दहायबो फरायबाय बेनिफ्राय बीजेपीर बिरुद्धे विरोधीर एक हवार आह्वान ममता बेनार्जी वेस्ट बेंगलनि गिबि मन्त्री बियो गासै बेरेखा हानजाफोरखौ बीजेपीनि बेरेखायै खौसे जानो हांख्रायदों बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय सिन्धुरपारा स्वर्ण पदक आखा करिसे गोपी सान्दा पीवी सिन्धुनि दारै सनानि मेडेल मोनगोनखौ आसा खालामदों भारतआ सनानि मेडेल मोनगोन बे आरो बेनिफ्राय गो फर ग्ल'रि लाभलिना हिरख खुबिस्सामूलक अनुष्ठानत अंशग्रहण मुख्यमंत्री बे रादाब बिलाइयावबो बे साइकेल रेलि खालामनानै जि माबानाय बे बुंनाय गो फर ग्ल'रि लाभलिना बेयो जि साइकेल रेलि बेखौ लानानै मुख्यमंत्रिया बे बेरेखा हान्जानि मानसि बिधायकफोरखौ लानानै बेखौ बे रादाब बिलाइयावबो होदों जोबोद मोजां बेनिफ्राय जाबाय मा अलिम्पिकर जेभलिनत नीरजर लगते पदक पाम मयो शिबपाला बुंदों जे जेभलिनाव नीरजजों लोगोसे शिबपालाबो बान्था मोनगोन सनायानो जा बा माबायानो रुपायानो जा बा ब्रन्जानो जा मोनगोन बे खोथाखौ बुंदों आरो बेनिफ्राय बुंदों टकिअ अलिम्पिकत पदकर सम्भावना असम सन्तान लाभलिनाया आसामनि फिसाजो आसामनि मानसि बेयाव अलिम्पिकआव
मेडेल देरहानो हागोन बेखौ बुंदों। बेनिफ्राय मोनसे रादाब जे T20 सिरिजत इंलेन्डर श्रेष्ठत्व T20 जि क्रिकेट सिरिज बेहाय इंलेन्डा साबसिन देखायनो हादों मानचेस्टारनिफ्राय रादाबखौ होदों। बेनिफ्राय माजुलिर भौगोलिक सुरक्षार प्रति सरकार अमनोयोगिता अजद दैखांदों। माजुलिया बिराद दैमा खुरखाबाय थायो, दैमानि दिप नालाय दैमा खुरखाबाय थायो। दा बेखौ होबथानो सरकारा थिग एसेबां गोसो होआखै बे खोथाखौ बुंदों। क'क्राझार बीजेपी नेतार द्वारा क्षमतार अपव्यवहारर अभियोग जे क'क्राझाराव बीजेपी नेताया क्षमतानि अपव्यवहार खालामदों, मिसइउज खालामदों होननानै अजद दैखांदों। इनिफ्राय मोनसे मा राष्ट्रसंघर খিলঞ্জিয়া सनदर बिरुद्धे राज्य सरकारे काम करिছে। बेखिनियानोसै दिनैनि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरा मोनफ्रोमावबो प्राय एखे बाथरियानो दं। बेखायनो माखासेखौ खननै फरायबाय, माखासेखौ फरायाखिसै, गांसेयावल' फरायबाय, बिदि खालामबाय। दिनैनि जि रादाब फरायनाय हाबाफारि बेखौ एसेयावनो फोजोबबाय आरो जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनि जे मोजां मोननाय, खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावनानै आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।